बेरायफैदोंमोन जोंहा नै ओमफ्रायो अखा हादै जाबाय जों साथाबो लाबोआखैमोन ना बेरायफैबाय थानायावनो अखा हाबाय सिदा फैबाय नै बै ब्रिज नुहुरनाया एसेबां मोनबायमोन जोङो ओमफ्राय खारबोफिननानै नैबे दंफां सायाव माबा दंफां सिङाव थाफैनांबाय उपाय गैया दंफां सिङाव थाबाबो दसेनो जा अखा हाबाय अखायानो गैयामोन जों फैबा एसे सान्दुं दुंसोलायनायसोमोन नै लोगोफोर सेस माबा खोमसि जाजोब्बाय नै जों दंफां सिङावसो दङ दा बिचारा नै बेहाबो सिजाबाय खोमसि जाजोब्बाय अखाया बारा हासिनथारबाय लोगोफोर नै बै थांबावगोन दे जोङो थैखागोनलै आयु गाहायावबो बरमा दंलाजोबो मोजां जायगायाव थाफैयाखै एम्फौ दंजोबो गाहायाव इनो एम्फौ आयु जोंबो थांबावगोन दाना माइबारिया जा सोमखोर जाखाबाय दे फैगौ सोमखोर समायना सेस थिंख्लाब जाजोब्बाय लोगोफोर मबाइल सिजोब्बाय आंना सिरिबोगासिनो नै खर' गिसि जाजोब्बाय आरो आं दसे थाहैबावबायसो अखायाव दसे मोसाहैखांबावबाय आं आंनि खानाया नों इदि नागाय दा आंनि खानाया नागाय नों आंनि खानायाल'सो होनदों आंनि खानाया गोलाव जाथारबाय मैया बाब्रिखौ ओरै लाबोनानै एसेल' इसेबांल' खालामदोंमोन आङो बाब्रिखौल' ओमफ्राय खानायखौ खिनिखौ ओरै खेबखोजोबदोंमोन बा खाथ'जोबदोंमोन स्टुडिअ जानाय खानाया गुसुं जाजोब्बाय होननानै रायहरजोब्बाय ब्रा मानसिफ्रा मानो सिनसावखो होननानै जा रायहरबाय ब्रा मानसिफ्रा आयु नै आंनाव माबायदि सिरिदों अखाया तुतनो बोरै थांबावगोन जों बोरै थांबावगोन इल' माथाया सिजोब्बाय माटालि ओइ मानो अखा हाबाथाय गुफुर नुयोलै केमेराखौ हे मा जाबावनांगौ थांसै सिजालांसै बाराबा सिजालांसै खारलांसै फुदो लोगोफोर अखा सिजाजोब्बाय अखा सिजानानै फैबाय जों लोगोफोर बै माबानिफ्राय सिंख्लाब माबा मिथा हिनजाव बायदि नुलायनाय खोनासै सेरला हेबनायखाय मा नेपालि हिनजाव बायदि नुबावदों आंखौ खबर बानायनोसै लोगोफोर खबर भिडिअ बानायबाय अखा सिजाबाय जेला अखा सिजानायनि खबर भिडिअ बानायखानोसै अखासो सिजालाबाय आंहा जालांखादों मोसाखांबाय जोंहा दा न'आव थांनोसै अखा सिजानायनि मजायानो बेलेगखा आरो जों अखायाव मोसाबाय जोंनि बे अखानि भिडिअखौ नायनो गोसोबा नोंथांमोना बे भिडिअनि गाहायाव डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ बेयाव थांनानै थुनानै नायहैदे लोगोफोर बयबो दे आरो मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामदो माबायदि मोनदों कमेन्ट खालामहरदो ओमफ्राय मोजां मोनदोंबा लाइक खालामदो ओमफ्राय लोगोफोरजों शेयार खालामदो स' लोगोफोर आंनि दिनैनि ब्लगाबो बेखिनियाव जोबजोब्बाय बाय बाय